हेलौ लोगोफोर खुलुमबाय गासैखौबो आंनि बे चेनेलाव बरायहरनाय थाबाय दिनैहाय नै आङो लोगोफोर नोंसिनि सिगाङाव बिराद स्पेशल भिडिअ लाबोदों आरो दिनै बेनोसै आङो दा बयबो जोंनिनो बेस्ट मुंदांखा कमेडियान एक्टर आदा अनिल बेखौ लानानै आं मोनसे शर्ट मुभि बानायनो नागिरदों लोगोफोर दा आङो नेगासिनो नै सफैगौनो दा आंथ' बिराद मोजां मोनखायो अनिल ब्रादारनि एक्टिंखौहाय बिराद कमेडियाव मोजांथार आरो बियो आगै मनिसा थागोन आगै जुलि थागोन ओमफ्राय देंखो थागोन दा नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर भिडिअखौहाय आरो अननानै सापर्ट खालामलांबानो जाबाय आंनि चेनेलखौ जाय दासिमबो साबस्क्राइब खालामाखै खालामनानै लादो थाबैनो मानो होनबा आं भिडिअखौ थाब हगारगोन जाहाथे आं भिडिअखौ थाब हगारोबा नोंसिनाव थाब नटिफिकेसन हाबहैनो हायो बेनि थाखाय आरो आंनि साबस्क्राइबारफोराबो सोरबा भिडिअखौ नायनायखौ नाया माखासेयानो नाया आरो माखासेया नायो दा नायलां अननानै भिडिअखौ सापर्ट खालामलां नोंसिनि सापर्टआवसोना जोंबो दावगालांनो हायो नालाय दा रायजो राजाफ्रा बयबो सापर्ट खालामलांबाय थायोबा आङो बिदिनो मोजां शर्ट मुभि भिडिअ बेफोरबायदि लाबोबाय थागोन आरो दा नोंसिनि अननायावसो अननानै सापर्ट खालामलांबाय थाबानो जाबाय आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो जाय खालामाखै दासिमबो बयबो अननानै आरो भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक शेयार साबस्क्राइब खालामनानै हो अननानै मोनफैगौनो बिसोरो दे नायलांबाय थादो होनबा आङो शुट लानायखौबो एसे देखायलांगोन नोंसिनो नायलांबाय थादो सोरनावबो मोनफैबाय जोंना आलासिफोरा आं साहा लोंहोगोरनोसै भिडिअखौ नायलांबाय थादो लोगोफोर आङो देखायलांबाय थानोसै एसे जा हायो हाबा जाबाय गोसोम फिसासाया जाबाय बिजावजालिया बेलाय माबाबाय जाखांनानै उन्दुलाजोब्बाय मानसिफ्रा ओमफ्राय दा थांनायनिसो सिन्था खालामगासिनो दां ना खननैसो बोनानै थांगोन बायदि मोनदां बबेहाय थांगोन मानो लोङालासिनो थांगोन ना लोंनानै थांगोन एसे बोनानैसो थांगोन आरो ना ओमफ्राय दिनै माबायदि मोजां मोनदों स्ट'रिया मोजां स्क्रिप्टआ मोजां आरो भिडिअ बाहायखेबा गोसोखौ मोजां मोनो आदा अनिला बिराद उन्दुनो ओंखारदों मैयाबो बबेबा थांखो मानसिया गैयामोन जिमखौनो लायासैना दिनै हायाखिसै लानो ओमफ्राय नोंहा गाजा रलखौ एसे होननानै होलाबायदो मा दंमोन एसे गाजा दं गासिबो लाजोबबाय सिगाङाव थोजोबखाबाय बे चेनेलाथ' प्रडिउसारनिसो आं खेबनायाबो आंनि मबाइलबो नङा नालाय औ आंनिबो नङा चेनेलनि नामखौ मोनथिया आंबो बारा मोनथिथ'आ हेरेम्बा मामोनथाय मोनथिया जाय हक बे मबाइल बिगोमानावनो सबबो फैगासिनो दं आरोना उनावहाय नुयोब्ला लाइक साबसक्राइब कमेन्ट शेयार खालामना हरगोन आदा अनिलनि थाखायबो ना जोंहा भिडिअखौनो बानायनो मोनासै थगायजोब्बाय आदा अनिला आंखौ दे थांबाय दे आं आलु जहल मोनखांबाय हो मैद्रु एवसै बेदर संगासिनो ना एवनो नागिरदों नै ना एवनो नागिरबाय दा हो बेल' ओंख्रिया जेबो गैला बारा बानायनाय जासै बे भिडिअ गोनाङाव बारा संजाया गासिबो नेबाय देंखोरानि सोबा खागौमोन आङो नों मोननै दंखायो मिथिबा नोंना राजा रानिनि गैया जाबाखै आङो गन्थं गुदुङाथ' हाथाया देन्जारखा
ปั๊มจะไล่ไปเนี่ยขึ้นได้กาดูมาเนี่ยพวกคนนั้นก็ด่าเนี่ยละทุเรศนะโมซี่ไอตัวกานะเฮ้นี่ก็สุดเลยคุณดูนี่ละก็เลยอะไรสาบานเปียบไปหรือบ้าทำเป็นอะไรไปแล้วพันธุ์ซีมินี่ใบลมเพนอุลตากันไหนคือnumber one आंनि थाखाय कमेडियान एक्टिं खालामग्रा बेस्ट कमेडियान बा जोंना आदाया बिराद फसायबाय थाखायोमोन आङो लानो औ बेयाव जों गोदानै गाफैदों आरो मनिसा दं आं दं जुलि दं ओमफ्राय गोबां आर्टिस्टफोर दं आरोना औ ओंखायनो अननानै नैबे रिम्बा अफिसियेल ब्लग ना इउटुब चेनेल औ लाइक कमेन्ट शेयार खालाम दे औ थेंक इउ सापर्ट खालामदो ना बिदिनो औ आरो बिदिनो अनलाङोबा सापर्ट खालामनायाव आं लाबाय थागोन उनावबो ना आदा नै जोंना आगै जुलियाबो मेकआप खालामबाय नै जादों बेबो केमेरामेन थ'दो दाना थौ थांसै लोगो हमथ' नै जोंना आगै मनिसाया हाबा जाबाय हाबा जालायबाय दा दहाय सिख्लामोन नालाय बाजै मोनाव लाफैबाय नै दसे जोबसिगोन बेल'सै जोंना जोबथारसै जोब्बाय जोंना जोब्बाय सुटआ कमप्लिट जाबाय नङाबा जि गोसोम खालामबायदोंमोन बिनानावखौ दाउखाया बोरै दावराय जानो हादों दाउखाया दावराय जानो हाया दाउब'आ दाउखा जानो हाया नै जोंना सुटआ जोब्बाय जोङो नै ओंखाम जानो थांसै दा ओंखाम कमप्लिट जाबाय जोंना मोनालायथारबाय जोब्बाय ना आगै जोब्बाय दासानसिमबाय हो नै जोंना जाथारला बिथाङा लावजोब्बाय आं नोंनो मा जाहोदों मा जाहोआखै आयु दाउदै एवनाय जाहोदों दाउदै रुनाय जाहोदों मैथा नाखौ नों आलासि जानायाव जाफैफिनदो मैथायानो गैयाबा हो नै ओंखाम जानायनि रेडि खालामबाय जेबो गैया ओंख्रियानो जाब जुबसो जाबाय दाउ एवनाय ना एवनाय मुला मैद्रु आलु जहलसो ओंख्रिया माबायदि जादों गोथाव जादोंना जायाखै गोथाव जादोंना जानला मोनलासो जाबाय ओंख्रिफोराबो ओंखायनो खिरखाया हा नांला आगै जुलि बुरजा जादे ओइ जोंना बिदौआ देहायानो गैला बेसारा औ गोथाव फैया बियो देवानिल' मारिबाय थायो जोंनावथ' फैखाया नै आगै मनिसा जोंना बेस्ट एक्ट्रिस पारफेक्ट एक्टिंआव